Hi friends, दिनैनि ब्लगा शुटिंनि ब्लग ओमफ्राय दा जों नै शुटिं मिउजिक भिडिअ लानो नागिरदों ओमफ्राय दा जों नै थांनो थाखाय रेडि जागासिनो भालपुङाव ओमफ्राय अखा बोथोर मा बुंनो आरो लकेसनखौ गोजानावबो होसोनो हाया खाथि खालायावनो जों लानो नागिरदों मिउजिक भिडिअ ओमफ्राय नायलांदो माबायदि जायो नामको ये क्या बोलते इयरिंग पहन रहा है कंपनी के बाद क्या क्या प्रॉब्लम मिलता है क्या क्या मिलता है दे जल्दी नंग गोख्रैनो गारि गाखोनो Dede, jolly. Choreographer. Oh, thank you to you. I'm the CRPF. Okay, thank you. CRPF नहीं है, CISF है. हाँ, CISF. Oh, sorry, I'm CISF. मैं भूल जाता हूँ थोड़ा. ऐसा हो गया इसलिए. वो तेरा इसका फिल्म भी देखा होगा. क्या फिल्म का नाम था वो जो हाफ ब्रेन था ना हाफ ब्रेन नहीं हाफ ब्रेन है इसलिए वो भूल जाते हैं बेचारे दिमाग तो खराब होता है ना इसलिए आप पता है देखो हीरो ड्रेस पहन रहा है देखो अभी दिखा रही हूँ मैं चलो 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 बारिश आ रहा है थोड़ा थोड़ा भालपुङ रोड सोरबा सोरबा भालपुङ न'आवफोराव नायनो फै जोबोद किउट बिउटिफुल बिराद मोजां माने जायगाया फैबाथाय थांनो बायो ओरैबायदि मोजां खिन्थु थांनाय लामाया एसे हाग्राबारि आरो बानायनांगौ खिन्थु समायना नुयो आरो फेन बिरग्लाबनाय गारि सालायनो सासे मानसि सिगाङाव स्कार्टखौ सोमगोबा बिरलांदो Masuk berat Korea. Orang apa? Gari apa dirung kalian le tanah ile? Ini zona hip hop mosagrafra. Mama nampak apa mana? Mama nampak? Hai kan? Hai. Nei baju Balpung. Balpung je kau tangga sini erna syuting kalam ni dah. Maniak erna tangga sini. Mama nampak apa mana? Angna Raja Bro. Apa sih na? Angna Birdau. Birdau masa dia. Nei bitanga जोंना driver dong ada kintu manusia birat most talented cameraman be driving be aram si banayo आङो दहाय सिगां सालायनाय मोनसे बिराद गोबाबाय किन्तु नै बे सासे सालायनायाव आं गोबानो ओंखाराखै बिराद मोजां सालायो बिथाङा बिराद मोजां आरोना नायबाय दा नोंथांमोना एसे भालपुङा र'डा माबायदि भालपुङाव थांगासिनो जों नायलांबाय था दा जों जे जायगायाव लागोन शुट बे जायगायाव जों मोनफैबाय नै भालपुङ इक' केम्पआव जों मोनफैबाय नै माबा माल दं माला बोख्लायजोबखादो जाग्रा लोंग्राबो लाबोफानाय जादों ना नङा दा थांब्रबना फैनो हागोन आं फैसाखौ नांगौ लाबोनो लोंग्राबो थान्दाफोरसो ना सानजों नों हारसिङाव लाना फैनो हागोन माथो मोनफैबाय नै बे केम्पआव मोनफैबाय Hello. All the best. Go.
मा जाखो हाई फाई बरिया मिनिल' ओमफ्राय Obe. Kamu, kita lagu video mana? Baik, kudu banget lah nabi orang tahu dah nih jalan jalan. Bisa masih nilai. Kudu mana nih ya? Video mana lah? Baik di mana nih? Kudu banget nih na? Tahu dah nih jalan. Mama mau beli rider, nazas sampel rada pernah nih. Nakala display sebenarnya nih. Main jaga, satu dua. Mana beda? Oh, aran semua ini. Kau dulu kita temu kena. Kau dulu kita temu kena. Bos, sekarang kita dulu. Oh, kita dulu. Ya? Deh. Deh. Ayah, mau dong. दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर ओमफ्राय जों दा नै शुटिंआ जोब्बाय दिनैनि हाबाफारिया दिनै बेसेनोसै एसेनोसै ओमफ्राय जों थांनायनि सिगां एसे साहा लोंलांनोसै साहा पक'रि ब्रेकफास्ट खालामलांनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननियाव सहैयो बाय बाय